आरो आं जि नुदों आंनि केन्द्रआवबो आरो गुबुन गुबुन दासिमहालागै माने आंनि केन्द्रआवथ' 80-20 80% बिपिएफनि आरो 20%आ गुबुन गुबुन दलाव दङ दा जों नुनो मोनदों जे बिटिसि बाकिया नैबे इउपिपिएल सरकारनि प्रति जि अनास्था माने गोसोआव साननानै लाबाय बिसोरनि सायाव बिश्वासानो गोमाबाय जे आगोलाव 2020 सनाव जेरैहाय गोदै गोदै खोथा बुंदोंमोन बहुत मावगोन बहुत जागोन खोथा बुंदोंमोन प्रतिश्रुति होदोंमोन जेबो मावाखिसै ओरैबायदि मावाखिसै 4 बोसोराव सासेबो चौकीदार साख्रिबो होआखै जायनि थाखाय दिनै लेखा फरायनाय कलेज स्टुडेन्टस इउनिभार्सिटि स्टुडेन्टसफ्रा फ्रास्ट्रेसन फैदों जे बेबायदि दल जाय दला जोंनो माने एलपि स्कुलनि मास्टारबो साख्रि होनो हायाखिसै चौकीदार साख्रिबो होनो हायाखिसै बे दलखौ पावाराव दोननांगौब्ला मा जागोन बेनि थाखाय गासिबो यांस्टार्सफ्रा इउपिपिएलखौ गारनानै बिपिएफखौ फैनानै दा भट होनो थाखाय रेडि जादों रायजो राजाफोरनो जेरैबायदि बहुत माने होगोन मावगोन होननानै बुंदोंमोन जेबो मावाखिसै बरन्स इभिकसन खालामनायखौ नुबाय जि न' बानायदों बेखौ दाबो बे 4 बोसोरावबो कमप्लिट खालामाखिसै थाखाल' लाङो बेफोर कमप्लेन खालामजोबदों रायजो राजाफ्रा आरो बेनि थाखाय इउपिपिएलखौ मुगैबाय बिसोरनो भट होआ गासिबो दांग्रावनो होगोन बेसेबां मार्जिनखौ एक्जाक्टलि बुंनाया बे थिग जानाय नङा खिन्थु 70% बिपिएफआ मोनगोन 30%खौ गुबुन गुबुन दोलोफ्रा रानना लागोन नोंथांनो मानि थाखाय रायजो राजाफ्रा बेनो जोबोद मोजां कुइसन बियो जे बिपिएफनो मानो भट होगोन बिपिएफनि सायाव ओरैबायदि आसा खालामनानै दङ रायजो राजाफ्रा प्रत्येक जाति गोष्ठीया आरो भरोसा खालामनानै दङ जे मानि आसा जे गाव गावनि ओनसोलाव जौगानायनि सोरनावबा दालां नांगौ सोरनावबा हस्पिटाल नांगौ सोरनावबा स्कुल नांगौ बे बुस्थुखौ रायजो राजाफ्रा सिन्था खालामनो हादों कि 15 बोसोर सासन खालाव हाग्रामानि दारैसो बेवहाय जि जादों गोदान दानि सरकारनि दारै जेबो जायाखै गतिके हाग्रामायाल' सासे मानसि बिपिएफआल' मोनसे दल जायनि दारै जोंनि जायगायाव जों इउनियनखौ लुबैयो मोनफ्रोमबो जाति गोष्ठीया आसा खालामदों जे सोर दोलोनि दारै सोर नेतानि दारै गावसोरनि जातीय समस्या समाधान जागोन दा बयबो सिन्था खालामनानै नुबाय गुबुन दोलोनि दारै नङा बिपिएफनि दारैसो राजबंशीफोरनि इस्युआ समाधान जागोन आदिबासीफोरनि समस्या इस्यु समाधान जागोन नोङो एसटि करननि खोथाखौनो बुं नोङो डि भटारनि खोथाखौनो बुङो आरो हा हुनि खोथाखौनो बुङो बे बिपिएफनि दारैसो समाधान जागोन होननानै दिनै रायजो राजाफ्रा बयबो बिश्वासाव फैदों आरो बेखायनो बिपिएफ दोलोनो भट होनो थाखाय ओंखारदों नोंथांनि गेजेराव सोर जुस थागोन रावबो जुस गैया नोंसोरो रिपर्टार जायगानिनो नोंथांमोना गासिबो गामि गामि हाबजोबखाबाय नोंसोर नुखाबाय नोंसोर खोथाखौल'सो बुङाखै जे बेवहाय जुस गैया बिपिएफनि दारैहाय इउपिपिएलआ खुनु फेक्टरानो गैया बिथांमोननो रावबो भट होआ खालि बिजेपिनि सायाव सोनारनानै देरहानायनि मोनसे सिमां नुदोंमोन दा बिजेपिआबो हाख'वाखसै बाहेरानिफ्राय हेलिकप्टार लायै जिसिम हाबदों मानसियानो जाया जोंनि सोरबा एमसिएलएआ जुदि बहाबा थाङो बाहाय 2000 जन मानसि जायो बिसोरनि केबिनेट मन्त्रिया हेलिकप्टार लानानै जेब्ला थाङो 500 जनबो जाया बे पार्टिखौ नुनानै बयबो गिख्रांजोबखाबाय बिजेपिआनो जाथों इउपिपिएलआनो जाथों नेताफ्रा दा बे नेताफोरनि दारैहाय जोंनाव खुनु समस्या समाधान जाया बेखौ रायजोफ्रा मिथिगौ बे नेताफ्रा फैनानै गोदै खोथा बुंगोन आरो बिटिसिनि फैसा जाख'नानै थांगोन नैबेनि थाखाय बिटिसि बाकिया बोराबबाय आरो हाग्रामा महिलारिखौनो खमथायाव नांगौ बिपिएफखौनो जोंनो नांफिनगौ होननानै भट होगोन एनडिएनि बिसोरो जयन्त बसुमतारी बुंदोंदि नोंथांखौ 30 जौखोन्दोसोल' भट मोनगोन होननानै नोंथां मा बुङो 30 माने 30% बेयो उल्था नोंथांमोना बयबो मिथिगौ गामियाव थां टाउनाव थां हौवाफोरनाव सों हिन्जावफोरनाव सोङो आदिबासिनाव सों नोङो गुरखाफोरनाव सों बा ख्रिस्टाननाव सोङो नोङो हिन्दुनाव सों मुस्लिमाव सों बयबो बुंगोन नांगोल गतिके जयन्त महिलारिया जि आसा खालामदों बेना एसेसमेन्टआनो भुल बिथांनो रावबो भट होआ इउपिपिएलनि जिखिनि थाखायाव उन्दुनाय एबा थाखा राननाय बेयो मोनसे बेथ' अत्यन्त गाज्रि बिराद गाज्रि बियो डेफिनेटलि गोग्लैगोन सोरनि फैसा रायजो राजाया मानो गाज्रि मोना जानो बयबो मुगैदों दिनै नोङो माबायाव नाय बेसेबां माने कमेन्ट होनानै हरदों बिसोरनि बे खामानिखौ सासे हिनजावा थाखा नुनानै बे रोखोम माने फैसा सायाव उन्दुलायनाय सेंग्राफ्रा फैसा सायाव उन्दुलायनाय सोरबा चेयारमेना फैसा सायाव उन्दुलाय सोरनि फैसा बेथ' बिसोरो फाथो फाननानै मोननाय फैसा नङाना बिसोरथ' साख्रिबो मावा बिसोरथ' कन्ट्रेक्टरबो नङा बहा मोनदों फैसाखौ बे जाहैबाय बिटिसिनि फैसा बिटिसिनि फैसाखौ बिसोरो खायदायै बायदायै लुथिदों आरो बे लुथिनानै गाव गावनि गारि घोड़ा न' बां लुनायाव बेबहार खालामदों आरो माखासेखौ दा भट बायनो थाखाय गामि 500 थाखा राननायनि सिमां नुदोंमोन जोङो गोबांखौ हमबाय प्रशासना जुदि हमोमोन बहुत इउपिपिएलनि
मावथिफोरखौ हमनानै जेलाव सोनो हायोमोन नैथि पजिशनाव सोर थागोन नैथि पजिशन थार्ड पजिशन आं बेफोरखौ एसेस खालामाखै जोङो देरहागोन 70% भट लानानै गर्जन मुसाहारिया बुंदोंदि बिपिएफ थगायनायनि थाखाय एबार भट मोननाय नङा होनदों बिपिएफआ थगायनाय बिपिएफआ माखौ थगायदों बिथाङा जेबो मिन्थिया बियो फरायसाफोरखौ थगायदों दा जे सुपार 50 होनदों बे सुपार 50आ प्रमद बर' बानायाखै इउपिपिएल बानायाखै नोंथांमोनहा मोजाङै बेखौ हगारनानै हो खाम्फा बरगयारि बानायदों हाग्रामा महिलानि दिनाव 2016 सनावनो आङो 25 जन मेधाबि छात्र छात्रिफोरखौ सेनियर आईएएस सेनियर आईपीएस फोरनि दारैहाय सिलेक्शन खालामनानै दिल्लीयाव आङो इउपिएससि कचिंनि थाखाय फाथायदों आरो बेनि थाखाय जोङो सासेयाव 3 लाख इनभेस्ट खालायोमोन बेनि उनावहाय जोङो जायफ्रा मेट्रिकआव 75 to 85 मार्क्स लादों बिसोरनो जोङो 10,000 करि स्कलारशिप होदोंमोन 85 एन्ड एबाभ मोननायफोरनो 15,000 जोङो स्कलारशिप होदों पिएइचडि खालामनाय एनआईटी खालामनाय स्टुडेन्टसफोरनो जोङो 1 लाख फाइनान्सियेल एसिस्टेन्स होदों आईआईएम खालामनाय आईआईटी खालामनाय मेडिकेल फरायनाय बिसोरनो जोङो 2 लाख फाइनान्सियेल एसिस्टेन्स होदों जायहा मेट्रिकआव आरो हायार सेकेन्डारियाव स्टेन्ड खालामदों बिसोरनोबो जोङो 3 लाख जोङो फाइनान्सियेल एसिस्टेन्स होदों बेफोर खामानिखौ गासिबो जों खालामबोजोबदों दा बिथांमोनहा 25 नि जायगायाव